बिटिआरनि मोन 12 जि समस्ति दङ दिनै आसाम बिधान सभानि नैथि खेबनि बे भट जे सोलिबाय थादों बेयाव उदालगुरि जिल्लानि मोनब्रै समस्ति माजबाद कालाइगाव उदालगुरि आरो पानेरिया बेयाव गोग्लैयो आरो बेबायदियै दिनै शान्तिपूर्ण भाबै बिसायख'थियाव माने भट होनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ आरो जों लुबैयो बेयो माने कुनु माने सोरखौबा सिगिनाय सोरखौबा प्रेसार होनाय बेबायदि गैयालासिनो खोब गोजोन थासारिनि गेजेरजों बे भट होनाय हाबाफारिया जानांगौ आरो साफ्रोमबो भटारा गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै बिथांमोना गावबा गावनि गोसो बायदियै साफा साफा माने गोग्गो माने दैदेनगिरि दा जोंनि ओनसोलखौ सामलायनो दैदेननो थाखाय राजनैतिक भाबै जि जनप्रतिनिधि दैथायहरनांगौ बेयाव गावनि गोसोनि लुबैनाय बायदिखौ बिथांमोना जाहाथे भट होनानै देरहासार खालामनो हायो बेनि थाखाय बयनोबो उदां मोनसे थासारि माने बानायना होनांगौनि थाखाय जों प्रसासनखौ नारसिनदों बा इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ जों खावलायदों दा बेखायनो दिनैनि बे परिबेसाव शान्तिपूर्ण बे बिसायख'थि जानायखौ जों नुदों गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा बे दफा मावफुंनांगौनि थाखाय जिहेतु आसाम बिधान सभायाव थांनानै जोंनि एमएलएफ्रा दफानि सायाव माखासे जिखिनि पलिटिकेल इनिसिएटिभ पलिटिकेल जिखिनि एसेम्ब्लियाव डिसकासननि मेटार दङ बेफोरखौ जाहाथे रिजल्भ खालामनो हायो बा जोंनि बिजाथिया एमएलए देरहाखांनायनि उनाव बे हाबाफारिफोरखौ इमप्लिमेन्टेसनखौ स्पिडि खालामनायाव मदद होनो हायो बेखायनो जोङो नैबे बाराव UPPL दोलो आरो लोगोसे आसामाव मित्रजोट जि दङ बिथांमोनखौ जोङो मदद होनानै सापर्ट होनानै खामानि मावदों बाथ्राया जाहैबाय जे BPF हान्जाया बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुङा होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना बेखौ रिजेक्ट खालामदों दा बेखायनो गुबुन फारसेथिं UPPL दोलोआ जिहेतु हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखायनो राजनैतिक भाबै खामानि मावनो थाखाय जोनोम जादों आरो बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों दा बेबायदि बुब्लियाव उदालगुरिनि मोनब्रै समस्ति बे मोनब्रैबो समस्तियाव UPPL आरो BJPनि जि मित्रजोटनि केन्डिडेटफोर दङ बे साब्रैबो केन्डिडेटआ देरहालांनाया रोखा आरो बिनि गेजेरजों बेयाव BPFआ निल जानो थांगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजाया खुनु गिनाय गैयालासिनो गावनि भटखौ जाहाथे बिथांमोना होयो आरो बे भट होनायनि गेजेरजों मोजां दैदेनगिरिखौ बासिगोन थारैनो रायजो राजाया थांनाय 2020नि डिसेम्बराव जानाय जोंनि काउन्सिलनि जि इलेक्सन बे इलेक्सनाव परिबर्तननि थाखाय सोलायनायनि थाखाय मोजां सरकार लाबोनायनि थाखाय प्रमद बर' गोबिन्द बसुमतारीनि सरकार लाबोनायाव जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना भट होबाय आरो दिनै फिन नैबे बिटिआरनि जि 12टा समस्ति दङ सेकेन्ड आरो थार्ड फेजआव दिनै सेकेन्ड फेजनिया जादों बे 12टा समस्तियाव UPPL दोलो आरो लोगोसे BJP जि मित्रजोटनि केन्डिडेट्सफोर दङ बिथांमोनखौ बयबो परिबर्तननि थाखाय भट होनानै देरहाहोनांगौ मानो होनना बुङोब्ला बेयाव BPFनि 12 जन एमएलए दङमोन बे एमएलएफोरखौ जोङो एबाराव बिदाय होनानै परिबर्तननि थाखाय जोङो आसाम बिधान सभायाव 12 जन एमएलए UPPL BJPनि जि एमएलए दङ बे मित्रजोटनि बिथांमोनखौ जों देरहाहोनानै इयुननि हाबाफारि जौगानांगौनि गोजोन थासारि लाबोनाय फारसेथिं नोङो जोंनि जेंना जेंसि सुस्रांनाय रायजो राजानि जिखिनि मोननो गोनां अधिकारफोर दङ बेखौ जोङो मोनफुंहोनायनि थाखाय हाबा मावनांगौनि बेलायाव जोंनि बिजाथिफोरखौ जोङो एमएलएआव दैथायहरनांगौ गोजोन्थों बिसायख'थिनि रिजाल्टखौ माबायदि नुहुरदों नोंथाङा बिसायख'थिनि रिजाल्टआ बेयाव रोखा आसामाव सेकेन्ड टाइमनि थाखाय BJP UPPL AGP आरो जिखिनि मित्रजोट दङ बिथांमोननि सरकार जानो थांगासिनो दङ आरो बिटिआरआव मोन 12 समस्तिनि मोन 12खौबो UPPL आरो BJP जि मित्रजोटनि बिजाथि दङ 3 सिट बे बिथांमोना देरहागोन साबेसे मन्त्रि थागोन मन्त्रि मोननाय बा मन्त्रि होनाय बे मेटारा सरकार दाखांनायनि उनाव पार्टि टु पार्टि डिसकासन जागोन आरो बिनि गेजेरजों मर्यादापूर्ण बेयाव स्पेस मोनगोन आरो बे मन्थ्रिखौ मोननानै जाहाथे इयुनाव रायजो राजानि आरो जोंनि ओनसोलनि आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि हाबाफारिखौ बिथांमोना मावनो हागोन UPPL BJPआ खुंथायाव फैयोब्ला हारिनि मा मोजां जानो हागौ बेयाव स्पष्टयै जिखिनि बिथांमोना भिजन डकुमेन्ट होदों गावसोरनि इस्ताहाराव होदों बिनि बादैबो जोंहा मोनसे इन्टारनेल एजेन्डा थाबाय जे एकर्डनि दफाफोरा
एकर्ड इमप्लिमेन्टेसन कमिटि आरो बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्ट बर' कसारि काउन्सिल आरो लोगोसे कार्बि आंलं काउन्सिलनि सिङावबो माखासे जेंना दङ एसटि हिलनि इस्यु फारसेथिं नोङो आसाम सरकार सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे माने सेन्ट्रेल स्टेट आरो मोनथाम काउन्सिल जिहेतु इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावगोन बेयाव हारि हिसाबैनो बर' हारिनि रिमेनिं जिखिनि इस्युस दङ बे गासैबो रिजल्भ जागोन होननानै जों मिजिंथियो आरो उइदिन 6 मान्थ डिसेम्बरनि गेजेराव जोंनि बाउन्डारि कमिसननि हाबाफारि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि हाबाफारि अभार एन्ड अल गासैबो जेंना जेंसिखौ जोङो सर्ट आउट खालामनानै बे पार्टखौ फोजोबनायनि थाखाय जों मिजिं लादों आरो बिनि उनाव गुबुन गुबुन बिथिंनि हाबा मावनो गोनां जोंहा गोबां दंबावो।